नोंनि बैसोआ जेनबा बैसोफ्रा थांग'गासिनो समफ्रा ओरैनो थांगासिनो टाइमाव वेस्ट जागासिनो खिन्थु डाइरेक्ट सेलिंआव नोङो 1 year 1.5 year जेनबा 1.5 बोसोर नोङो डाइरेक्ट सेलिंआव टाइम होब्ला 110% नोङो साक्सेस जायिनि खोथा गैया। खुलुमबाय लोगोफोर, आङो दा मोनसे गोदान भिडिअ लाना फैनाय जाबाय। दा नोंथांमोना लकेसनाव नायोबा मोनथिनो हागोन बा एसे सिनायदों जानो हागौ आङो बबे जायगायाव दंफैयो। दा आङो न'आव दंफैयो बेनिफ्राय आङो दा बार लानो थाखाय एसे साइडआव फैनाय जाबाय। बेनिफ्राय गोजांबायबो बेयावहाय, ओमफ्राय गुवाहाटिफ्रावहाय इसिबां गोजाङा आरोना। दा आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरनाया बेनो जे आङो सिगांनिफ्रायनो सानबाय थादोंमोन, नोंथांमोननो खोथाबो होबोनाय जादोंमोन जे आङो भिडिअ बानायनानै लाबोबाय थागोन, नोंथांमोनजों माखासे बाथ्रा शेयार खालामलांबाय थागोन। नाथाय आङो अफिसाव थायोबा माने टाइम मोना आरोना। जों हस्टेलाव थायोबा टाइम मोना, माने माखासे मिटिं बायदिसिना होबाय थानांगौ बा मिटिङाव एटेन्ड जाबाय थानांगौ, गोदान मानसिफोरखौ जेनेबा गाइड खालामनांगौ जायो आङो डाइरेक्टलि बुंनो थाङोबा। दा बेनिखायनो आं टाइम मोना। बेनिफ्राय दा आङो माखासे बाथ्रा शेयार खालामनो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। गोथों रावै बुंनो थाङोब्ला ओरै जागोन जे फिउचार अफ डाइरेक्ट सेलिंनि फिउचारा माबायदि जागोन, बा डाइरेक्ट सेलिंआव खामानि मावोबा नोंनि फिउचारा नोङो केरियार खालामनो हागोन ना हाया, दा आं बेनि सायाव बाथ्रा बुंनो नागिरदों। दा डाइरेक्ट सेलिंनि भबिस'आ माबायदि बेलाय, नोंथांमोना डाइरेक्ट सेलिंखौ मिन्थिखागौ जानो हागौ, आरो जायफ्रा मिन्थिया कमेन्ट खालाम। आं नोंथांमोननि थाखाय हाजासे नाजानानै भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन। दा डाइरेक्ट सेलिंआ ओरैबायदि जानो थांगासिनो, आङो बेनि सोमोन्दै बुंनायनि सिगां नैबे ओरैसो बुंग्रोनो नागिरबाय जे आथिखालावहाय टेक्न'लजिया ओरैबायदि बारायबाय ना, इन्डियानि टेक्न'लजियाबो ओरैबायदि बारायबाय। दा नोंथांमोना मिन्थिखागौ टेक्न'लजिनि गेजेरजों मानसिनि खामानिफ्रा खमिगासिनो दं। टेक्न'लजिया बारायगासिनो, मेसिनफ्रा बारायगासिनो। दा बेबायदिनि गेजेरजों मेसिन बारायनायनि गेजेरजों टेक्न'लजि डेभेलप जानायनि गेजेरजों मानसिफोरनि जब बायदिसिना मानसिफोरनि खामानि बेयो खमिगासिनो दं। माबोरै खमिगासिनो दं नोंथांमोना हमनानै नायदो, जेनेबा साननानै नायदो। सिगांहाय पस्टमेन, जेनेबा पस्ट मास्टारखौनो बुंबाय, पस्ट जायफ्रानाखि सिटि रोगाना होबाबायोना, बेखौ होनना बुंदों आङो। दा नोंथांमोना साननानै नाय, बै समावहाय सिटि रोगाना होनाय जायोमोन। दा आथिखालाव बेखौ एसे जेन कम्पेयार खालामना होदो, कम्पेयार खालामना नायदो। जेनेबा दिनैहाय टेक्न'लजि बारायनाय लोगो लोगो, मबाइल ओंखारनाय लोगो लोगो सिटिनि जेनाखि पस्टमेन बिनि खामानिया खमिदोंना खमियाखै? आथिखालाव बुंनो थाङोब्ला पस्टमेननि साख्रियानो गैला। बेसेबां फैयो? 12, 14 बेबायदि पस्ट फैनो हागौ। नाथाय जेब्लानाखि आरो डेभेलप जागासिनो दं, अब्ला पस्टमेननि खामानिया बा पस्टमेननि साख्रिया बायनो थांगासिनो दं। पस्टमेननि खामानिया मथा मथि बायबायानो। सोर सिफायखो बेखौ? मबाइला पस्टमेननि साख्रिखौ जाबाय। अब्ला फिउचाराव बेबायदिनो जानो थांगासिनो दंबावो आरो बेबायदिल' नङा, पस्टमेननि थाखायल' नङा, आरो एगजामपोल होनो हाबावो। माबोरै एगजामपोल होनो हाबावो? दा हमनानै नायदो, मोजां सिटिसफोराव मा खालामदों? जेनाखि लाइट सेन्सर थायोना, लाइटजोंनो कन्ट्रल जायो। बेयाव ट्राफिक पुलिस जेबो नाङा, लाइटआनो कन्ट्रल खालामजोबो। होमबा नायदो, जेनेबा पस्टमेननि साख्रियाथ' थांबायानो, बेनिफ्राय ट्राफिक पुलिसनि साख्रियाबो थांगासिनो दं लाइट सेन्सरनि गेजेरजों। होमब्ला बेबायदिनो दंबावो। कुकआनो होन, हटेल मेनेजमेन्टआनो होन, बेंक मेनेजारनि साख्रियाबो थांगासिनो दं। माब्रै? नोंथांमोना UPI बाहायो, पेटिएम बाहायो, गुगोल पे बाहायो, फनपे बाहायो। गावनो बेंक मेनेजार जाजोब्बाय बयबो मबाइलानो जाबावबाय। फनपे, पेटिएम, अनलाइन UPI जोङो बेंक मेनेजारनि साख्रिया बायबावो। होमबा फिउचार अफ डाइरेक्ट सेलिंआ बेफोरखौ लानानैनो प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। डाइरेक्ट सेलिंआव खुनु मेसिन टेसिननि माबा गैया। मेसिन टेसिनजों रबट-थबटजों माबा गैया, कानेक्टेड गैया। बेयो मानसिया खामानि मावगोन, मानसियानो मानसिनि खामानिखौ जेनेबा
जा मोनांगौ गावनो मोनगोन। दा ओरैबायदि मोनसे बाथ्राया मोनसे दंबावोना जापानावहाय जे मोनसे हटेल दं बेखौ फुरा रबटआ सालायजोबो। अब्ला मोनसे हटेलखौनो टेक्न'लजिनि गेजेरजों रबटआनो सालायजोबनो हायोबा फिउचाराव आरो मा दंबावो। रबटआनो मोनसे हटेलखौ मेनेज खालामजोबनो हायोबा मानसिया ओमफ्राय बेवहाय जेनेबा हमना लादो रबट बाहायाखैमोनलायनो रबटजों बेखौ मेनेज खालामनाय जायाखैमोन अब्ला सासे मानसिया बेयाव इंगेज जानानै थानो हागौमोन। नोंथांमोना साननानै नाय फिउचारा आरो बेबायदि जानो थांगासिनो दंबावो। बोसोराव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव बेसेबां पस्टफोर ओंखारो नोंथांमोना साननानै नाय हिसाब खालामबाय था। 2012, 13, 14 बेसेबां ओंखारदोंमोन दिनै 2022-23आव बेसेबां ओंखारदों बेखौबो रिलेटेड खालामनानै माबाना कम्पेयार खालामनानै नाय साबसे मानसिया बेखार जानानै दं खिन्थु डाइरेक्ट सेलिंआ बेखौ मोनसेल' अपसन बियो जाया बेखौहाय मेनेज खालामनो थांगासिनो दं। डाइरेक्ट सेलिंखौ मानो इसेबां नेगेटिभिटि खालामो मानसिफ्रा नेगेटिभिटि इसेबां सानो बेखौसो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। डाइरेक्ट सेलिंनि भबिस्व'आ ओरैबायदि जे नोङो वान टाइम खामानि मावनानै फिउचारनि थाखाय हल टाइमनि थाखाय नोङो रेस्ट मोनो। आं सिगां बुंदोंमोन ना जोंनि कम्पानिनि जेनाखि आइडिय'लजि बियो थ्रि टारगेट्स नोङो कमप्लिट खालामनांगौ। 3 टारगेट्स माने 3 बिजनेस पार्टनार खालामनांगौ जायो नोङो। गोथों रावै बुंनो थाङोबा 3 बिजनेस पार्टनार खालामनाय लोगो लोगो नोंनि खामानिया स्टप। बेनिफ्राय बै 3 नोंनि जेनाखि मानसि ना टारगेट 3 टारगेट जायखौ नोङो कमप्लिट खालामदों जाय मानसिफ्रा नोंनि थाखाय खामानि मावगोन बिसोरखौ नोङो गाइड खालामबाय थानांगौ। गाइड खालामनानै बिसोरखौबो नोंनि रेंकसिम लांनो हानांगौ अब्ला नोङो बै रेंकसिम सफैयो। अब्ला फिउचाराव डाइरेक्ट सेलिंआ ओरैबायदि सासेनिफ्राय सानै जागोन, सानैनिफ्राय साथाम जागोन, साब्रै साबा बेबायदिनो जाबाय थागोन आरो। दा जेसेबां आङो डाइरेक्ट सेलिं बेसेबां फोथायजाथाव बेखौ आं बुंनो थाङोबा ओरैबायदि जेब्लासिम मानसिया संसाराव थागोन जेब्लासिम मानसिया सि जोम गानगोन अब्लासिम डाइरेक्ट सेलिंआबो थाबाय थागोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि जेनाखि प्रडाक्ट्स जोंनि माबाया जाबाय गारमेन्टस एन्ड एक्सेसरिस जायो। जेनेबा गाननाय जोमनाय मानसिया जायखौ गानो बेनो जोंनि माबा जायो मा होनना बुंगोन प्रडाक्ट्स ना। जोंनि प्रडाक्ट्सआ गारमेन्टस एन्ड एक्सेसरिस जेब्ला मानसिया संसाराव थाबाय थागोन इसेबां जोंनि डाइरेक्ट सेलिंआ थाबाय थागोन। डाइरेक्ट सेलिंनि भबिस्व'आ बेबायदि आरो नोङो वान टाइम खामानि मावनानै हल लाइफनि थाखाय रेस्ट मोनो डाइरेक्ट सेलिंआव। अब्ला बेनिफ्राय साबसिन आरो मा खामानि दंबावो नोंथाङा बेखौहाय एसे साननानै नाय। आरो आङो बेखौबो बुंनो नागिरदों दिनैहाय नोंथाङा मा खामानि नागिरगासिनो दं आं बेखौ बुंनो थाङा बा आङो बेखौ मिन्थिया। दा आङो बेखौसो बुंनो नागिरदों जे नोंथाङा बुंनो हागोन नामा जाय खामानिखौ नोंथाङा जेनेबा फौजिफ्रावहाय सेस्था खालामगासिनो दं बेखौ नोङो 2023आवहाय नोङो मोनथारगोन बेखौ नोङो बुंनो हायो नामा? हाया। आं डाइरेक्ट बुङो हाया। मोनगोनबो जानो हागौ मोनाबो जानो हागौ। दा बियो थांबाय 2024 फैबाय 24आ फैखानोसै टेस्टआथ' जोबखाबाय। टेस्टआव नोङो 2024आवहाय नोङो मोनथारगोन होननानै गोरोन्थि होनो हायो नामा? बेखौबो हाया। 2024आवबो गोरोन्थि होनो हाया। मोनगोनबो जानो हागौ मोनाबो जानो हागौ। दाना बियो थांबावबाय 2025आव नोङो मोनथारगोन होननानै बुंनो हागोन नामा? हाया। 26आव हागोन नामा? 27आव हागोन नामा? हाया। मोनगोनबो जानो हागौ मोनाबो जानो हागौ। दा बिदिनो थाङै नोंनि बैसोआ जेन'बा बैसोफ्रा थांग'गासिनो समफ्रा ओरैनो थांगासिनो टाइमाव वेस्ट जागासिनो खिन्थु डाइरेक्ट सेलिंआव नोङो 1 इयार 1.5 इयार जेनेबा 1.5 बोसोर नोङो डाइरेक्ट सेलिंआव टाइम होबायब्ला 110% नोङो साक्सेस जायैनि खोथा गैया। बेबायदि आरोखि ना डाइरेक्ट सेलिंनि पावारा। 1.5 बोसोर जुदि नोङो टाइम होबायबा आं 110% बुङो नोङो साक्सेस जायैनि खुनु बाथ्रा फैया। अब्ला नोङो बेसेबां टाइम वेस्ट खालामबाय थानो साख्रि नागिरै
ओमफ्राय साख्रि नागिरनानै बिसिनि बेसेबां सालारिनि जब मोनगोनलाय बेसेबां सालारिनि जब मोनगोनलाय बुंनो हागोन 18 19 20 25 ना आरो बाराबो मोननो हागौ खिन्थु डाइरेक्ट सेलिंआव बेबायदि नङा जुदि वान टाइम नोङो 1.5 year 1.5 बोसोर सम होनो हाबायबा नोंनि मिनिमाम इनकामा 1 lakh 1 lakhनि खम फैया नोंनाव बा 70 lakhनि 70,000नि खुनु खम फैया नोंनाव होमबा बेसेबां कम्पेयार वान टाइम खामानि मावनानै नोङो 70,000 1 lakh 3 lakh खामायनो हायो मासाव अब्ला बबे जबाव नोङो बेबायदि मोनगोन डेलि बेयाव डिउटि होबाय थानांगौ ओमफ्राय जोंनि डाइरेक्ट सेलिंआव बिदि नङा आरो गोबां बाथ्रा बुंनांगौ दं खिन्थु टाइमखौ आं होजोबनो हाया नै आं मोनाबायबो दा आं थांनोसै बारा गोबाव बांद्राय गोलाव बुङोबा माने नायग्राफ्रा बरिं जायो बेनिखायनो आं उनाव बुंबाय थासिगोन जाय नोंथांमोना डाइरेक्ट सेलिंआव हमथानानै दं बा खामानि मावगासिनो दं नोंथांमोना डाइरेक्ट सेलिंआव खामानि मावबाय था फिउचारनि थाखाय सान दिनैनि थाखाय दा सान दिनै खस्थ' खालाम फिउचाराव आराम थानो मोनगोन ना बेबायदि आरोखि जायफ्रानाखि डाइरेक्ट सेलिंआव खामानि मावनो गोसो होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालाम वाट्सएप खालामनानै हाय होननानै लिरहर आङो माबा मोनसे खालामना होगोन ना डाइरेक्ट सेलिंआव जायफ्रा मावनो गोसो जाय इन्ट्रेस्टेड बिसोरखौल' बुंदों अके लोगोफोर बारा गोबाव बांद्राय बाथ्रा बुंबाबो इन्ट्रेस्ट बायोना बेखिनिखौ बुंनानै अके थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार